खुलुमबाय गासिबनिसिमबो आं सुनिता बसुमतारी दिनैनिफ्राय बे चेनेलाव नोंथांमोना आंनि गोदान मेथाइ आरो मिउजिक भिडिअ आरो लाइभ श' आरो आंनि लाइफस्टाइल नोंथांमोना गासिबो नुलांगोन जेरैहाय नोंथांमोना सिगाङाव बाबाखौ जेरै अनसायदों बिदिनो नोंथांमोनखौ अनसायगोन होननानै आसा खालामबाय आङो दायो बाबानिनो रेडिअ'आव रोजाबनाय मेथाइ बेखौ आं रोजाबनो आखायाव लादों गोरोन्थि जानो हानाय बेनिखायनो आङो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोना नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दायो आं रोजाबनो आखायाव लाबाय मेडामनि दोंसे गोजाम मेथाइ रोजाबनो नागिरदों दिनै एसेयावनो दोनथ'बाय उनाव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव